लोगोफोरनो दायो आङो नोंथांमोनजों दख'ना शेयार खालामनो नागिरदों माइदि मिक्स ओमफ्राय गोदान सफैदों आरो मैयासो स्ट'रावहाय ओंखायनो दा गरमाव गाननो थाखाय माइदि मिक्स बयबो मोजां मोनो ना गुसु जायो नालाय बियो जेसेबां गाननानै सुयो एसेबां गुसु जाय गानो बिसोर मिन्थिगोन आरो गानग्राफ्रा मिन्थिखागोन मानोना बयनिबो फेभरेटखा बियो माइदि मिक्सआ गोदान सफैदों नै आं दिन्थिनि दा आंनाव मा कालेक्सन दङ ओमफ्राय लोगोसे नै माइदि गाननानै मोजां मोननाय लकेल माइदि बियो गोमो नायनो हागोन नै लकेल माइदि आरोना लोगोफोर नैबे लकेल माइदि एसे खननै आरो ओमफ्राय लोगोसे नै बेसर बिबार बेबो लकेल माइदि ओमफ्राय नै आगर गिदिर गिदिर आरो आगर गिदिर गिदिर मोजां मोनो ना खायसे खिन्थु गेजेरावबो एरनाय दङ इदि एरनाय थानायखौ मोजां मोनो नालाय बांसिनानो नै इदि एरनाय दं बेनो जाहैबाय माइदि ओमफ्राय नैबे बेबो दङ गोमोआव ओमफ्राय माने गोमो बिदन बिदि ओमफ्राय बेवहाय एरजोबनाय आरोना आगर बेबो लकेल माइदि ओमफ्राय नैबेबो माइदि गोमो ओमफ्राय लोगोसे गोमो गोरलैबो मोनगोन लोगोफोर नैबेथ' एसे खम रेन्जनि गोमो ओमफ्राय नैबे गोमो गोरलै मोनगोन नै बिराद मोजां इथिंजाय मोननानै दोन नै इथिंजाय रियेल कालारखौ नायनो हागोन एसे फुदला नुदों दे मबाइलावहाय लोगोफोर खिन्थु इमान इदि फुदला नङा मबाइलाव एसे फुदला नुदों खिन्थु फुदला नङा आरोना मारैबा रियेल कालारखौ नुगोन जाखो मारैबा एहे इदि फुदला नङा बोरैबा गोमो बेसर बिबार मोजांथारसो गोजाननिफ्रायबालाय फुदला नुयोहाय मबाइलाव लोगोफोर मा बुंबावगोन दा ओमफ्राय दिन्थिनोसै नै माइदि मिक्सखौ मा कालार सफैदों मा माने आगर डिजाइना मा सफैदों आरो लोगोफोर नै बेफोरबायदिबो सफैदों ओमफ्राय सोरबा अनलाइन लानो गोसोबा स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार खालामहरनो हागोन आरो लोगोसे अफलाइनबाथ' खाथियाव लानो गोसोबा फैनानै लांफैनो हागोन आरो नैबे माइदि मिक्स लोगोफोर ओमफ्राय लोगोसे आरो नैबिदि मोनसे मोनगोन डिजाइना नैबे आगर रेगे रेगे जि मोजां आगरनि नामफोरखौथ' आं मिन्थिला बारु थेवबो सोलोंहांगासिनो दङ दख'ना दखान होबाय जेला लासै लासैनो सोलोंखानांगोन नामा लोगोफोर नैबे पिस मोनसे ओमफ्राय आरो नैबे मोनसेबाव बेथ' बोरैबा हाजो आगर टाइप माबा नाव बादि साखि दिया बादि ओमफ्राय नै बेखौथ' मोनगोन 3 पिससो दं बियो बिदि डिजाइना ओमफ्राय नैबेबो बे डिजाइनाबो बेखौ मोनगोन नै एखे माइदि मिक्स बिराद मोजां दे लोगोफोर खिन्थु गाननो गुसु ओमफ्राय नै बयजोंबो मोजां मोनजानाय बेसर बिबार जि मोजां आरो बेयो बेसर बिबार माइदि मिक्स दे लोगोफोर माइदि मिक्स ओमफ्राय अफलाइन दामा एसे खम जागोन ओमफ्राय अनलाइनाव एसे अनलाइन एक्सट्रा चार्ज थायो नालाय एसे बारा जायो आरो नै बेनो ओमफ्राय लोगोसे आरो नैबेबो गांसे मोनबावगोन बेखौ नै एखे डिजाइन दानो आरोना लोगोफोर जाय पसन्द जायो नोंथांमोना माबा खालामहरनो हागोन आरो स्क्रिनशट हरनानै हरबानो जाबाय बे गांसेखौ हर आगै होननानै बा आब' लोगोफोर दे बेनो ओमफ्राय आरो गोबां कालेक्सन ओमफ्राय लोगोसे नैबे नेटनि इन्दिफोर सफैदों मैया हासबेन्डनि ब्लगाव नुखादों जानो हागौ नोंथांमोना इन्दि बे गासिबो फास्रा स्टकआवहाय लोगोफोर गरमाव लानाय फास्रा गुसुबो मोनगोन ओमफ्राय बेफोर दख'ना ओमफ्राय बेफोर गासिबो गरमाव लानो हानाय फास्रा गुसु बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो नाय एसे मोजां ना लोगोफोर ओमफ्राय फुदला नुदों आरो ना भिडिअ'आवहाय बाट बिदि फुदला नङा बिराद मोजां गाननो स' बयबो फैदो लांफैदो आरो नङाबालाय अर्डार लानो गोसोबा स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार खालामदो बाय